गिबियाव नोंथांखौ आईबी गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोसेयै आईबी गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बेबायदिनो जोंखौ इसोरा मोजाङै दैदेनबाय थाथों आरो जोङो गावखौ बाख्नायबाय थानो हाथों। दिनै जोङो मोनसे टपिक लानानै सावरायगोन आरो बे टपिकआ जाहैबाय जे कमेन्टनि रिप्लाइ जागोन। कमेन्टनि रिप्लाइब्लाबो बियो जेनेरेलि बयनिबो थाखाय गोनां बाथ्रा। बेनिखायनो गासैखौबो स्किप खालामाजासे जागायजेननायनिफ्रायनो जोबजासिम नायलांनो थाखाय आं खावलायबाय। खायसेया बेबायदिनो कमेन्टनि गेजेरजों माखासे जाथाव आरो जाथावै सोंलुफोरखौबो सोंहरो आरो जाथावनायफोरखौबो सोंहरो। दा आङो जिखौ गोनां जिखौ रिप्लाइ होनायाव जोंनि थाखाय लाब जागोन आरो मानसिफोरनि थाखाय लाब जागोन, बयनिबो थाखाय लाब जागोन, आं बे कमेन्टनि रिप्लाइखौ नोंथांमोननो होगोन। आरो जोंनो नाङै बायदि लाब जायै बायदि कमेन्टनि रिप्लाइखौ आं नोंथांमोननो होनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना बिनि रिप्लाइखौ होआब्ला गाज्रि मोननो नाङा। आंनि आदा बिथां राजकुमार ब्रह्मआ मोननै एन्सार होथावथाव एबा रिप्लाइ होथावथाव कमेन्ट खालामहरदों आरो सोंदों। दा बिनि थाखाय आङो दिनै बे कमेन्टनि रिप्लाइखौ होनो नागिरदों। बिथाङा लिरदों, कमेन्टआव बुंदों जे इसोरा गिलु बालुथार, थैनायनि उनावबो नागारा, साजा होथारगोन, बिनिफ्राय बारग'नायनि जेबो राहा गैला नामा होननानै बिथाङा सोंदों। आरो बेनि उनाव बिथाङा आरो मोनसे कमेन्ट हरबावदों। दा बेबो आङो रिप्लाइ होथावथाव होननानै आं सानदों। बिनिखायनो आं बिनि रिप्लाइखौबो होगोन, नाथाय बेखौ आङो दा होनो हानाय नङा। जास्ट कमेन्टखौ आं नोंथांमोननो फरायथिनानै होग्रोनो नागिरदों। बे जाहैबाय, इसोरनो एजेन्ट नांगौ, इसोरा मानसिजों डाइरेक्ट रायज्लायनो एबा बिथोन होनो हाया नामा होननानै बिथाङा बुंदों। आं गिबियाव गिबि कमेन्टनि रिप्लाइखौ होग्रोगोन, बिनि उनाव नैथि कमेन्टखौ आङो नेक्स्ट भिडिअ'आव होगोन। बेनिखायनो नोंथांमोना बिथां राजकुमार ब्रह्म, नोंथाङा बे कमेन्टनि रिप्लाइखौबो नेनानै था। आं नोंथांखौ नेनानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय। आङो आंनि गोसो इसिंखौ नोंथांमोननि थाखाय खुलायै बेखेवनानै फोलायाजासे बाइबेला जि बुंदों बेखौ आङो बुंनानै नोंथांमोननो फोरमायगोन। बिनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो हागोन थैनायनिफ्राय मानसिया बारग'नो हागोन ना हाया। थैनायनिफ्राय मानसिया बारग'नो हानाय नङा नामा? दिनैबो बुहुमाव कर'ना भाइरासजों थैग्लुंगासिनो दङ, गिबाबो खारग'वाखै। दा बे थैनायनिफ्राय जोङो बारग'नो हागोन ना हाया? जोङो बाइबेलाव नायोब्ला जों मोननो हायो जे थैनायनिफ्राय जोङो रावबो बारग'नो हाया। थैनाया मोननै रोखोम दङ। बेखौ गोथार बाइबेलनि अनगा गुबुनाव नोंथाङा मोननाय नङा। गोथार बाइबेलावल' नोंथाङा बेखौ मोननो हागोन। गिबि थैनाया जाहैबाय, जोङो मोदोमखौ लानानै जोङो थैगोन। जोंनि मोदोमा इसोरानो हाजों दाखानाय आरो बे इसोरा हाजों दानाय मोदोमा थैगोन आरो थैनानै बियो हायावनो सेवनायजों गोरोबनानै हा जाफिनलांगोन। बे मोनसे थैनाय। बे थैनायनिफ्राय रावबो सासेबो बारग'नो हानाय नङा। दा बे थैनाया मानिफ्राय फैखो? बे थैनाया गिबि मानसि आदम आरो हौवा पाप मावनायनिफ्रायनो फैदों। इसोरा जोंखौ थैनो थाखाय बानायाखैमोन, नाथाय थैनायखौ मानसिया गावसो नाजावनानै लादों। जेब्ला समाव आदम हौवाया पाप मावो, बिसोरखौ इसोरा बे गोथांनि बागाननिफ्राय होखारहरदोंमोन। जेब्ला गोथांनि बागाननिफ्राय होखारहरो, अब्ला थैनाया बेजों लोगोसेनो फैफादों। मानोना पापखौ मावनानै थैनायखौ मानसिया गावनो नाजावनानै लादों। बेखौ इसोरा नोंथांनो होआखै, आंनो होआखै। दा बिनिखायनो थैनायखौ, बे गिलु बालु थैनायखौ मानसिया गावसो बानायनानै लादों, गावसो नाजावनानै लादों, गावसो बोजबनानै लादों। मानि गेजेरजों? पाप मावजेननायनि गेजेरजों। दा बे पाप मावनाय लोगो लोगो इसोरा आदम हौवाखौ गोथांनि बागाननिफ्राय बियो होखारहरदों। गोथांनि बागाननिफ्राय होखारहरनाय लोगो लोगो मानसिया थैनो गोनाङाव सफैदों। दा जोङो आदम आरो हौवानि बंस' फिरि फिरि जोङो जाबोनायखाय
जोङो बे आदम हबानि पाप मावनायजोंनो जोङो बयबो थैनो नांगोन, जे मोदोमाव जोङो थैनो नांगोन, जे मोदोमा जोंना हाजोंनो सोरजिजाखानाय, आरो बेनिखायनो जोङो जोंनि मोदोमा हायावनो थांफिनगोन आरो हायावनो मिलायनानै थाहैफिनगोन, सेवनानै हायानो जालांफिनगोन। आरो मानसिया थैनांगौनि थाखायनो बेमार आजार, भाइरास, बिजानु, बेक्टेरिया बेफोर गासैबो बे बुहुमाव फैफादों। मानोना मानसिया थैथारनांगौ बायदि रोखोम जानानै, बेनिखायनो बेफोर गासैबो जे बे थैनांगौनि थाखायनो फैफाजोबदों। दा बेखौ सोर लाबोदों? बेखौ जे लुसिफार, बे लुसिफारानो जों मानसि माहारिनियाव जे पापखौबो बिनो मावहोदों आरो बिनो जोंनोबो लाबोदों। आरो गुबुन मोनसे थैनाय दङ जायखौ होनो सोल एन्ड स्पिरिटनि थैनाय। सोल एन्ड स्पिरिटनि थैनाय, बे सोल एन्ड स्पिरिटनि थैनाया जाहैबाय जे नोरोगावसो जागोन। नोरोगाव बेखौ खननैनि थैनाय होननानै बुंदों। बे थैनायब्लाबो, खननैनि थैनायब्लाबो बे सोल एन्ड स्पिरिटआ गोबाव समनि थाखाय नोरोगाव थाबाय थानांनायखौ खननैनि थैनाय होननानै बे बाइबेलाव रोखायै बुंनाय जादों। गिबि थैनायनिफ्राय रावबो सासेबो बारग'नो हाया। सोरबाया सा ससेयावनो थैगोन, सोरबाया बोरायनानै थैगोन, सोरबाया बेमार आजारजों सा ससेयावनो थैलांगोन। बे थैलांनायनिफ्राय जों सासेबो बारग'नो हाया। नाथाय बे खननैनि थैनायनिफ्राय जोङो बारग'नायनि राहा लामा दङ। जुदि नोंथाङा आङो बे जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला बे खननैनि थैनायनिफ्राय बारग'नो हायो। जों बेखौ बाइबेलाव रोखायै मोननो हायो। मानसिनो खननैनि थैनायनिफ्राय बासायजानायखौ होनो थाखाय इसोरा फोरबु जिसु ख्रिस्ट' महरै मानसि जानानै बे बुहुमाव फैदों। बेबायदिनो जायफोरा बेखौ बासायगिरि होननानै फोथायो आरो नाजावनानै लायो, बियो बासायजानायखौ मोननो हायो। जोङो बाइबेलाव नायब्ला बेखौ रोखायै मोननो हायो। जेसायानि 45 बालाबनि 22 सिरियाव, नोंसोरो आंनि फारसे गिदिंदो आरो बासायजादो, अ पृथिबीनि सिमायाव थाग्राफोर, मानोना इसोरा आंनोखा, गुबुन रावबो गैया। आंनो गावनि समाय लाबाय, आंनि खुगानिफ्राय सैथोयै ओंखारनाय बाथ्राया उल्थायनाय नङा। बेवहाय मा बुंदों? जे नोंसोरो आंनिथिङै गिदिंदो, एबा नोंसोरो आंनि फारसे गिदिंदो आरो बासायजादो होननानै बुंदों। इसोरा आंनोखा, रावबो गैया, रावबो गुबुन गैया। इसोरा आंनोखा, आंनोल' इसोरा, गुबुन रावबो गैया। बेवहाय मोनसे कुइसन, जे बे बाथ्राखौ नोंथाङा आङो फोथायनो हागोन दा? नोंथाङा आङो फोथायनो हागोन दा? जुदि नोंथाङा फोथायनो हायो आरो जिसुनिखै फारसे गिदिंनानै फैयो, अब्ला नोंथाङा थारैनो बासायजागोन। नोंथाङा थारैनो बे खननैनि थैनायनिफ्राय बासायजागोन। जुदि नोंथाङा इसोरनि, जिसुनि लिंनायखौ खोनासङोब्ला। इसोरा जों मानसि माहारिखौ बयखौबो अनो। बेयो गाव अननायनि थाखायनो, जोंखौ अननायनि थाखायनो इसोर जानानैबो सासे मानसि महरै जोनोम लाफैनानै गावनि जिउखौ क्रुस दंफां सायाव बियो बोलि होफैदों। बेयो जोंखौ अननायनि थाखाय। नाथाय मानसिया एसेबां अनसेयाव, लिंहरसेयाव, आंनियाव फैदो होनसेयाव, मानसिया मा खाथियाव फैनो नागारै गोजान गोजान थाङो। खाथियाव फैनो नागारै मानसिया गोजान गोजान थाङो। मानसिया बेफोरखौ फोथाया, बेफोरखौ नंगौ होननानै साननानै लाया। जुदि नोंथाङा बेखौ नंगौ होननानै साननानै लायाब्ला, आङो बेखौ नंगौ होननानै साननानै लायाब्ला, नोंथांनि थाखाय खननैनि थैनायनिफ्राय बारग'नायनि राहाया मा? आंनि थाखाय खननैनि थैनायनिफ्राय बारग'नायनि राहा लामाया मा? सासे धोरोमिया न'हखौ बै समाव इसोरा बुंदोंमोन, खुगाजों बियो बुंनानै न'हखौ खोनाहोदोंमोन। इसोरा न'हखौ बुंदोंमोन, मानोना न'हआ सासे धोरोमिया मानसिमोन। इसोरनि नुनायाव न'हनियाव बियो जेबो गोरोन्थि नुवाखै। बिनिखायनो
इसोरा नहजों रायज्लायदोंमोन। नहखौ बुंदोंमोन, नह, बे बुहुमनि मानसिफ्रा पापनि लामाजों आवगायलांगासिनो दङ, जे पापावनो बिसोरो गोदोनानै दङ। इसोरखौ बिसोरो सिनाया, इसोरखौ बिसोरो मिथिया, नाथाय आं नोंखौल' धोरोमिया नुबाय, आं नोंखौल' धोरोमिया मोनबाय। बेनिखायनो आं नोंखौ बुङो, नोङो गंसे गिदिर नाव दानदो, आङो नोंनि न'खरखौ बासायनोसै, नोंखौ बासायनोसै होननानै बुंदोंमोन। आरो बे बाथ्राखौ नहआ मानसिफोरनो खिथादोंमोन जे बुहुमाव इसोरा मानसिफोरखौ दैबानाजों बुथारजोबसिगोन, नोंथांमोना इसोरनियाव गिदिंदो होननानै बुंदोंमोन। आरो नोंथांमोनाबो नाव दानदो बिनिफ्राय बासायजानो थाखाय होननानै मानसिफोरखौ बुंदोंमोन। अब्ला नहखौ मानसिफ्रा बुंदों, नहआ फाग्ला जाबाय, नहआ फाग्ला जाबाय, फाग्ला फाग्ला। बे गोरान बोथोराव बे समाव जानो हागौ बोथोरा अखा हानायनि जेबो दैबाना जानायनि जेबो जाहोन गैयामोन, मानोना बे समाव अखा आरो दैबाना बोथोर नङामोन जानो हागौ। दा बेनिखायनो बे बोथोराव बोरै दैबाना फैनांगौ, बे बोथोराव बोरै अखा हानांगौ जाखो होननानै मानसिफ्रा बेखौ फाग्ला जाबाय होननानै बुंदोंमोन। नाथाय थारैनो इसोरा नहजों रायज्लायदोंमोन जे दैबानाया फैमारगोन, बेनिखायनो नहखौ बुंदोंमोन, नोङो नाव दानदो। नाथाय मानसिफ्रा बेबायदि बुंनायाव फाग्ला जाबाय होननानै इनसाल्ट खालामदों, बेखौ थागथा दानदों, बायदि बायदि मानसिफ्रा बुंदों। बै समनि मानसिफ्रा रावबो मानियाखैसै नहखौ। बेबायदिनो थारैनो अखा फैनायसै, थारैनो दैबानाया जामारनायसै, नहनि नावा जावखांनायसै, नहनि नावा दैयाव गोजावखांनायसै। नह आरो नहनि न'खर गासैबो बे समाव बासायजानायसै। गुबुना मानिनि थाखाय, फोथायनि थाखाय, बुंनायखौ फोथायैनि थाखाय रावबो बासायजायासै। नहआल' बे समाव बासायजानायसै, मानोना नहआ धोरोमियामोन, बेनिखायनो धोरोमियाखाय नहजों रायज्लायदोंमोन। आरो बेबायदिनो नहनि गेजेरजों मानसिफोरनो खिन्थानो होदोंमोन, मानसिफोरनोबो खिथादोंमोन, नाथाय रावबो फोथायैयाव बिथांमोना थैनानै थांजोबनायसै। आंनि अनजाग्रा मानिनां नायगिरि नोंथांमोन, दिनैबो बे बुहुमाव बेबायदिनो जानानै दङ जे मानसिया पापजोंनो बुंफबनानै दङ, जे मावनाङिखौ मावो, मानसि सिथारनाय, बेबायदिनो जिनाहारि खालामनाय, बेबायदिनो सिखाव खावनाय, लुथिनाय, मानसिखौ इनसाल्ट खालामनाय, बेबायदिनो थागथा दाननाय, गुबुन गुबुन नानानथा थगायनाय, फोलानाय, गुबुन गुबुन बेबायदिनो नानानथा मानसिया पाप मावनानै बे संसाराव पापजों आवगायलांगासिनो दङ। नाथाय गुबुन फारसेखै माखासे धोरोमिया मानसिफ्रा बासायजानायनि खोथाखौ खिन्थागासिनो दङ, बासायजानायनि खोथाखौ खिन्थागासिनो दङ, टिभिनि गेजेरजों खिन्थागासिनो दङ, ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों खिन्थागासिनो दङ, मेगाजिनफोरनि गेजेरजों खिन्थागासिनो दङ, गिर्जानि मेसेजनि गेजेरजों खिन्थागासिनो दङ, गोबां लामानि गेजेरजों, गोबां राहानि गेजेरजों बुहुमाव दिनै बासायजानायनि बाथ्राया मानसिफोरनि गेजेराव खोन्थाजागासिनो दङ। इसोरा डाइरेक्टलि रावजोंबो रायलायनाय नङा, जे मानोना इसोरा गोथार, बियो गोथार, नाथाय जों मानसिया रावबो गोथार नङा। नाथाय बेनि गेजेराव जाय मानसिखौ गाव साबजादों, जाय मानसिनियाव जे बियो गोरोन्थिखौ नुवाखै, बेजों दिनैसिमबो इसोरा रायज्लायगासिनो दङ। आरो बिसिनि गेजेरजों जे इयुननि माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मिथिहोगासिनो दङ, बुहुमाव जागोन जाथायफोरखौ मिथिहोगासिनो दङ, बुहुमाव मा मा सोलिगोन इयुनाव बेफोरखौ मिथिहोगासिनो दङ, मानसिफोरखौ सांग्रां जाहोगासिनो दङ। नाथाय मानसियासो बेफोरखौ संनानै दिहुननो हायाखै। जे मिशनारिफोरखौ नाय, जे बिसोरो गोबां गोजान गोजान हादरनिफ्राय जोंनि इन्डियायाव फैयो, जोंनि इन्डियानिफ्रायबो जेरै मिज'रामनि माखासे मिशनारिफ्रा गुबुन हादरफ्राव थाङो
आरो बेबायदिनो केरेलानिफ्राय गुबुन स्टेटफोरनिफ्राय गुबुन गोजान हादरफ्राव थांनानै जे इसोरनि बाथ्रा बासायजानायनि खोथाखौ खिन्थाहैगासिनो दङ। नाथाय बे इसोरनि बासायजानाय खोथाखौ जोङो बे जायगायाव थानानैबो जोङो दिनै मिथिनो मोनाखै। मानोना नोंथाङा आरो आङो जों बे बासायजानायनि खोथाखौ, बासायजानायखौ, खननैनि थैनायनिफ्राय बारग'नायनि राहा लामाखौ मिथिनो लुबैयाखै आरो नागिराखै। मिशनारिफ्रा मा जाहोननि थाखाय एसेबां खस्थ' खालामनो गोनां दङ? जे नों आं बायदि सासे मानसि, बे नों आं बायदि सासे मानसिया न'आवनो थानानै माव दां जा लोंमोन। नाथाय बिसोरो मा खालामो? गुबुनाव थांनानै गावनि न'खौनो गारनानै मा खालामो? जे इसोरनि बाथ्राखौ प्रसार खालामहैयो, जे बासायजानायनि खोथाखौ खोन्थाहैयो। जे जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला सोरगो रायजोआव थांदोंमोन, बे समाव गावनि चेलाफोरखौ बुंलांदोंमोन जे नोंसोरो बे संसाराव बासायजानायनि खोथाखौ खिन्थादो, जायनो फोथायनानै नाजावो बिसोरखौनो बाप्तिस्मा होदो, जाहाथे बयबो बुहुमनि मानसिफ्रा बासायजानायखौ मोननाय बायदि होननानै बुंलांदों। बेबादिनो मिशनारिफ्रा गुबुन जायगाफ्राव गिदिं बासायजानायनि खोथाफोरखौ खिन्थागासिनो दङ। नाथाय खोन्थासेयाव मा खालामो? खायसे दुथां मानसिफ्रा बिसोरखौ सिथारो, इनसाल्ट खालामो, होखारो, रायो। नाथाय बियो गावनि लाबनि थाखाय फैयाखै, बियो नोंथांखौ आंखौ बासायनायनि खोथा खिन्थानोसो फैदों। नोंथांनि थाखाय फैदों। बिथांमोनखौ नोंथांनो नांगौ, आंनो नांगौ। मानोना नोंथाङा मिथिया जे बासायजानाया बेवहाय दङ। आं मिथिया जे बासायजानाया बेवहाय दङ। नाथाय नोंथाङा फोथायब्ला, आङो फोथायब्ला नोंथाङा थारैनो बासायजानायखौ मोननो हागोन। बिथांमोना ओरैबायदि खस्थ' खालामदों, नोंथांनि थाखायसो खालामदों, आंनि थाखाय खालामदों, जे बियो गावनि थाखाय खालामाखै। अब्ला जुदि नोंथाङा बेखौ फोथायनो हायाब्ला नोंथाङा बोरै बासायजानायखौ मोननो हानो? आङो बोरै बासायजानायखौ मोननो हानो? जे खननैनि थैनायनिफ्राय बारग'नायखौ नोंथाङा बोरै मोननो हानो? जे बियो धर्म फोसावनायनि खोथा नङा, नोंथाङा बासायजानायनि, आं बासायजानायनि खोथासो। जिसु ख्रिस्ट'आबो नोंथांनो, बियो ख्रिस्टियान धर्म बियो फोसावनो फैयाखै। जास्ट मा खालामफैदों बियो? जे नोंथाङा दि बासायजानांगौ, जे आं दि बासायजानांगौ खननैनि थैनायनिफ्राय एबा नोरगआव थांनायनिफ्राय, बेखौसो इसोरानो गावनो जिसु ख्रिस्ट' महरै बे संसाराव जोनोम जाफैदों आरो बासायजानायनि खोथाखौसो खोन्थानो फैदों। नाथाय बेखौनो मानसिया मा हमनानै क्रुसाव दोगथाबदों। अब्ला नोंथाङा आङो बोरै बासायजानायखौ मोननो हागोन? जे मोजांनि थाखाय फैनायखौ नोंथाङा गाज्रि सानोब्ला, मोजांनि थाखाय फैनायखौ आङो जुदि गाज्रि नोजोरजों लायोब्ला, नोंथाङा आङो बासायजानायखौ बोरै मोननो हानो? जे बासायजानायनिफ्राय नोंथाङा गोजानावसो थानाय जादों। माने बासायजानायखौसो नोंथाङा गिनानै खारदों। नाथाय गुबुन फारसेखै इसोरा नोंथांखौ आंखौ लिंगासिनो दं, फै आंनियाव फै, नोंसोरो बासायजाफै, नोंसोरो थैनायनिफ्राय खारग'नो फै, नोंसोरो थैनायनिफ्राय बासायजानो आंनियाव फै होननानै इसोरा अननानै लिंगासिनो दं। नाथाय बेबायदि लिंनायखौ नोंथाङा आङो एरायनानैसो खारो। अब्ला जोङो बोरै बासायजानायखौ मोननो हागोन? नङा होमबा? साननानै नायनो गोनां बाथ्रा। दिनै आंबो नोंथांमोननो जे माबोरैहाय बासायजानो हायो मानसिया, बिनि खोथाखौ नोंथांमोननो जे बे ससियेल मिडियानि गेजेरजों, इउटिउबनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होगासिनो दङ। आंहा मा लाब दङ? आंहाथ' जेबो लाब गैया। मा मोननो आंलाय? जास्ट आङो मानि थाखाय प्रसार खालामदों? जे नोंथाङा जाहाथे बासायजानायखौ मोननो हाथों। आंल' मोननानै थायाजासे जाहाथे नोंथाङाबो बासायजानायखौ मोननो हाथों। बिनि थांखि लानानैसो आंबो दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों
नोंथांमोननो इसोरनि गाहाम बाथ्राखौ जाहाथे नोंथांफोराबो मिथिदों, बासायजानायनि खोथाखौ नोंथांमोनाबो मिथिदों आरो बासायजानायखौ नोंथांमोनाबो मोन्थों होननानैसो आंबो दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों इसोरनि बाथ्रा बासायजानायनि लामाखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ। दा बेवहाय नोंथांमोना जुदि फोथायाब्ला बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव जेबो गैया। मानोना जे नोंथाङा जे बासायजानांगौ नोंथाङा बेखौ मिथियाखै आरो जे फोथायि नाजावैया नोंथांनि खोथा। जे आङो मिथिहोबाय जास्ट बासायजानायखौ जे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों मोननो हायो। फार्स्ट खनसेनि थैनायनिफ्राय जोङो रावबो सासेबो बारग'नो हाया, मानोना बे थैनायखौ मानसिया गावनो नाजावनानै लादों। आरो खननैनि थैनायावबो जोङो बारग'नाय नङा जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा मोननो हायाखै आरो बेबायदिनो बासायजानायनि लामाखौ नोंथाङा जुदि नागिरनानै मोनाखै, बारग'नो हानाय नङा। नोंथाङा बे खननैनि थैनायावबो थैथारनो नांगोन। जे बे थैनाया जाहैबाय एन्डलेस, जोबनो गैयि, जे नोरगआव जोङो सैसोनो नांगोन जेब्ला समाव जिसु ख्रिस्ट'खौ जोङो मोननो हाया। गोथार बाइबेलाव जहननि 14:10 बुंदों, आंनो लामा नंगौ आरो गोथां, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया एबा सोरगोआव सौहैया। बे सिरियाव जिसुआ बुंदों जाहैबाय गावनि खुगाजोंनो जे आंनो लामा नंगौ आरो गोथां, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया एबा बिफानियाव सौहैया एबा सोरगोआव सौहैया होननानै बुंदों। अब्ला बेबायदि गावनि खुगाजों बुंसेयाव जुदि जों फोथायाब्ला, आं फोथायाब्ला, नों फोथायाब्ला, नोंथाङा फोथायाब्ला, बेवहाय आरो बासायजाबावनायनि आरो मा लामा दंबावो? रावबो बेबायदिनो बासायजानायखौ नोंथांनो होनो हानाय नङा होमबा? दा नोंथाङासो बासायजानायखौ नोंथाङा नांगौ ना नाङा? नोंथांनो नांगौब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा नाजावनो नांगोन, बा जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा गावनि बासायगिरि होननानै फोथायनो नांगोन। अब्लासो नोंथाङा आरो आं फोथायोब्ला आङो अब्लासो बासायजानायखौ मोननो हागोन। दा बासायजानाया बेबायदि जे खनसेनि थैनायनिफ्राय रावबो बासायजानो हाया, बियो थैथारनांगोन। नाथाय खननैनि थैनायनिफ्राय जोङो बासायजानायनि राहा लामा दङ, जेब्ला समाव जे जिसुखौ जोङो फोथायो आरो नाजावो गावनि बासायगिरि होननानै। दा बे बासायजानायखौ मोननो थाखाय नोंथां आरो आङो जे गावनि थांनानै थानाय समावनो नागिरनो नांगोन आरो बे बासायजानायनि लामाखौ नाजावनानै लानांगोन। थांनानै थानाय समावनो नाथाय थैनानै थाङोब्ला बेनिफ्राय जोंहा आरो गुबुन लामा गैबावलिया, जोंहा राहा लामा गैबावलिया। जों थैनानै थाङोब्ला बासायजानायखौ नागिरनायनि जोंहा सम गैबावलिया। जास्ट थांनानै थानाय समावनो जोङो बासायजानायनि लामाखौ जोङो नागिरनानै लानांगौ। दा बासायजानायनि लामाखौ अलरेडि आं नोंथांमोननो खिन्थानानै होखाबाय। जोंनि थैगोनखौ जोङो रावबो मिथिया। आङो दा बुंबाय थादोंब्लाबो दा मोनायावनो थैनो हायो बा माब्लाबा थैनो हायो, जोङो बेखौ रावबो बुंस'नो हाया। मानसिफ्रा बुङो जे जोंनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदि, दसेनो मोजां दसेनो गाज्रि, माब्ला थैयो माब्ला थाङो जों बेखौ रावबो बुंस' हाया। बेनिखायनो जोङो दानो जोङो बे बासायगिरिखौ जोङो गावनि बासायगिरि हिसाबै फोथायाब्ला, नाजावनानै लायाब्ला जोंहा आरो गुबुन बेबायदि उननि सम गैया। बेनिखायनो दानो बासायजानायनि लामाखौ नाजावनानै लानाया, जे जोंनि थैनानै थांनायनि उनाव बेखौ नागिरफिननायनि जोंहा खाबु गैया। मानोना आंगो लोगो नोंथांमोन, आङो दिनै खनसेनि थैनायनिफ्राय बारग'नायनि राहा लामा दंना गैया बेखौ आङो बुंनानै होबाय। आरो खननैनि थैनायनिफ्राय जों माबोरै बारग'नो हायो बेखौ जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनबाय। दा आङो मा बुंबावनो, बेनिखायनो आङो फोजोबनो लाबाय। दा फोजोबनायनि सिगां आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोनो। दिनैनि थाखाय एसेनोसै, बाय बाय।